Guys, ओंखारखांबाय आंनि बेकग्राउन्डखौ इगनर खारा बिराद गेलेले जाबाय ओंखारखांबायथ' येस ओंखारखांबाय आं थुदो जोंहा टेक्लाया गिटार दामबाय थादों बेयाव सेन्देल गानबाय थादों हाय हारसिं डिस्टार्ब जासैलै सेन्देलाबो मैला सानसे सोलों सारिगामापा रोंबायला दिलाय मायबा सारिगामापा रोंलायलायनाय दे सारिगामापाखौ रोङोबालाय हाट तात आसुगुर गोलाव लाबा बिराद डिस्टार्बलै मालायनो मा नाम्बार हा है देग्लाय माबा हि हुगारग्रा हरलाय सेन्देला मैलाथार मिनिगोन दस' मोखांखौल' साफा खालामनानै थांनानै सेन्देला मैला लाबा मा महराल' देलायनानैले ओमफ्राय मोखाङालाय सेन्देलालाय लेथ्राथार होनना बुंगोन माथो उनथिंथ' लेथ्रा गैया नैबे देग्ला वेब्सखौलाय थांलाय आगै उनथुना साफा नुबाय दा बेसे गोदान दासो बायना लाबोदों आंनि सेन्देलखौ सोरबा नुबाय इदि होनलायलायगोन ना नानि नखय वाव इमान गोदान सेन्देल आयु नैथिंना मैलाथार चक्का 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 हो गया हे वाव चक्का चक जाबाय जों दिनै माबा बेरायगोनब्रा কাঁচা বাদাম আছে আমার কাছে কাঁচা না এই ভিডিওগুলো নুটে আমার কাছে নাই ভাজা বাদাম দেখো মুনুংটো কাঁচা বাদাম আমার কাছে আছে কাঁচা বাদাম দেবি ফটো না লেখো কম खानाया ih kalarku moजां मोनालै आं कालारा बेलेग गैयाले ओमफ्राय मानो ससमाया इदिसो आरोना इखौ लादों आं इखौ कालारा ब्लेकसो फैयोना ब्लेकबाबो बिबायदिथ' नङाना मोनसे ब्लेक बायदि थायोना मा होनो इखौ दायो आङो माबायाव थांगोन आरोना लादाखाव गारि बायदि लोगो थांखानोसै खानायखौ खाम खानायखौ जेबो नङा सोलाय नों सोलाय जेबो नङा सो इमान खस्थ' नालाय jadi orang amasो हामा जादों मेकआपानो गासैबो आंखौ सुसो गाननांगौमोन itu mau cilok kenapa mikir stand to delay cai gimana tepri daga đây lại iman khoi tu stand to kita boleh apa नांलालै गोलैलाबायगोन आथिं गोदै खायखायाखै दां नै दाख्लै जोङो गारि लानाया चेन्ज माने कालारखौ चेन्ज खालामनो फैदोंमोन आरो ओमफ्राय लोगो मोनबाय जोंनिनो न' खाथिनि आगै इयावनो थायोना नोङो औ फाइनान्स खालामो औ स' सोरनोबा गारि नांगौबा बेयाव फैबानो जाबाय आरो फाइनान्सआवबाथ' बेनो जागोन दे स' जों दायो थांसै दे आगै बाय उनाव लोगो मोनगोन फै टेक्ला माइसे सान्दुं हायदो थाबनो
जोङो नैयाव हाबनो नागिरदों बिउटिफुल फाय तु तु नारी नारी तु तु नारी नारी तेरी जों दा माहा फैदों मिथिबाय दा जोङो फैदों माबानि मा होनो बशिष्ट सारियालिनि मेघा प्लाजायावहाय बेयावहाय माने जोङो माबा लांनो फैदों आरोना मा लांनो फैदोंमोनलाय जोङो टेक्ला हा ट्रेक सुट ओइयावहा पुमानिखौ लांनो फैदों आरो ओमफ्राय मोजां मोनाबाथाय होजाखाबाय आरो इयो लाना फैदो आंखौ इयावहा आं बायफेराखै इयाव माबायसा चलो दीघल दीघल दिनै जोङो मा मा बायनो थाखाय दखानाव हाबबोबाय खिन्थु बहुतखौनो बायनाय जायासै बिबारनि दखानखौ नुनानै आं थानो हायासै माने बिबारखौ बायनो लुगैबाय आरो जेरावबोथ' जायासै खामानिफोरा फुंबायाव हाबबाय मा ट्रेक सुट बायनो नागिरबाय इयावबो आंखौ इमान असाइस नुयो साजियाखै आरो दहायबो नायबाय हेल' बिउटिफुलावबो नायबाय गैया मोजां फाननो नायदो बिलाइ बिलाइ गुगल पे ना मालिक तो अपनी है उल्ला थांबाय आरो फैदो गारि गैजायै मानसिथ' स्कुटिजों थांनांसिगोन आरो ना माथो खालामबावदो एक सेकेन्ड र' गाखोना सलायना होनाङा आरो र' इखौ माथो लाङो अ दे जोंहा न' खाथिनि दखान इयो ओमफ्राय आं इयाव माने बिन्दास आरो दखान बायसा मोना माने न' बायसासो ये हमारा दुकान नहीं है ये हमारा घर है यहाँ पर चाहे हम लोग बैठ रहे हैं यहाँ पर चाहे हम लोग सो रहे हैं खाना खाए ये हमारा मर्जी है कि नहीं है ना कोई प्रॉब्लम नहीं है यहाँ पे ठीक है उसको दिखा दीजिए थोड़ा सा दिखाया है हमारा क्या बोलेगा आपको आपके लैंग्वेज में बोलिए आंटी बोलो आंटी हाँ ये भैया साहब हम पूरा स्माइल कर रहे हैं गाइस आङो मेगनखौ नायनो हायाखै आरोना मबाइलावहा माने आं उन्दुलांबायमोन ओमफ्राय आं माने साडेनलि गोसोआव फैबाय जे आं मेकआप रिमुभ खालामाखै होननानै आरोना उन्दुलांबायमोन ओमफ्राय आं मेगनखौनो नुवाखै दा बिद्दा गड प्रमिस नुमाराखै आं मेगनखौनो स' नोंथांमोनाबो दाबाव मा होनो मेकआप जुदि फोननाय दङबा मेकआप फोननाय दङबा बेखौ रिमुभ खालामालासिनो माने उन्दुलांनो नाङा आरोना रमता जोगी ओइ
ओंखारबाय बास खानाया फायिनि होनानै लाबाय टक्लिक्लि ओमफ्राय दायो मोना मेकआपखौ रिमुभ खालामोबा माने वेट टिश्यूजों बिदि वाइप्सजों डाइरेक्ट इफोरबायदि माना नाङा आरोना फुगार नाङा आरोना मोखाङा माने गाज्रि जानायनि चान्सेस थायो आरो one thing 36 month बा 12 सिगाङाव मेथ्सआव फेल जादोंमोन ना 12 बेसे 24 to 12 36 that means 3 years 17 बा 18 19 20 बारबाय नायलाय जोबाखैमोन खिन्थु एक्सपायरि डेटआ जोब्बाय स' नोंथांमोनाबो माखासे बुस्थुफोर इउज खालामोबा एक्सपायरि डेटखौहाय नायनो दाबाव आरोना आंना माने आं बेलेग बेलेग प्रडाक्ट्सफोर इउज खालामोना मोनसेखौनो इउज खालामनायखाय नै जोबासै बाट बेखौ गारनांसिगोन आरोना उपाय गैला बेयो 2017आवहा जादोंमोन आरोना इम्पर्टआ ओमफ्राय 36 मान्थसे माने इउज खालामजायोमोन बाट दायो जानाय नंला दा मा खालामगोन आङो मोनसे मोननै मोनसेखौ सोफिनना दोनसै आंनि मेकआप रिमुभ खालामनायावहाय आंनो मोननै टिस्युनि गोनांथि जायो आरोना ओमफ्राय नोंथांमोना नैबे बेफोरबायदि वेट टिस्युजोंहाय डाइरेक्ट माने मोखांखौ फुगारनाङा आरोना बेयावहा नोंथांमोना जुदि जेबो मेकआप रिमुभ खालामनाय जेबो प्रडाक्ट्सफोर गैयाबाथाय मा खालाम नालेंखर थावखौ फोननायनि उनावहाय बेखौ बिदि गाहायथिं फुगारबोनाङा आरोना जेब्लाबो गोजौथिं फुगारनांगौ स्किनखौहाय मोखांखौहाय माने गाहायथिं इदि हुख्लायबोबाथाय स्किना गाहायथिं फैनायनि चान्सेस थायो आरोना इदि थरलेब जागोन ओंखायनो जेब्लाबाबो क्रिमफोर फोनबाबो ना इदिहाय साथिं लांनानै फोननांगौ आरोना बिदिहाय ओमफ्राय दा मा खालामगोन आङो नैबे कालार बारनि मेकआप रिमुभारखौहाय फोनगोन आङो मोखाङावहाय होमबानो मेकआपफ्रा खारजोबगोन आरोना फार्स्टआव फोनना लाग्रोनोसै नै आखायावबो नांखादो आरोना मेकआपआ ओमफ्राय दा नैबेखौहाय बे खारजोबखाबाय आरोना बेखौहाय वेट टिस्युजोंहाय नै उइयार्ड मेकआप नै So नै guys आं दायो मेकआपखौ रिमुभ खालामखांबाय ओमफ्राय दा आङो फेस वाश खालामसै फेस वाश खालामनानैहाय आङो नाइट क्रिम फोननोसै ओमफ्राय दुब्ला उन्दुनोसै काचा बादाम आमार काছে নাই काचा बादाम मोखां सुखांबाय मोखां फुगारखांबाय इउज खालामगोन नैबे अरिफ्लेमनि नाइट मास्क फेस मास्क बेखौ इउज खालामगोन आरो आं दायो बेबायदि फोनबानो जाबाय आरो स'ने आंनि फेसआ विदाउट मेकआप होनदो Bye guys, uндунсей. Bye bye, good night.